Ay, nay, Daomasar guys, Daomasar. Ini Daomasar na Mwnbai guys. Hello, awesome people, welcome back to my channel. So नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों आरो खेबसेबाव बराय हरनाय थाबाय। So नोंथांमोना आंनि भिडिअनि थाम्बनेइल नायना मिथिखाबाय जानांगौ। दिनै जोङो बङाइगावआवहाय बेरायनो थांनो नागिरदों। So जोङो नै दायो थांसै। अब्ला जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लेट्स स्टार्ट। नै गारियाव गाखोबाय जोङो थांनोसै गाइस। गाखोबाय नै ओरैबो। So जोङो थांबाय थानोसै। नायलांबाय थादो नोंथांमोना। देलायाबाबो नै गाइस आं बारा देलाया बायराव थांबाबो न'आव थाबाबो जस्ट लिपस्टिक एसे फुनदों ओमफ्राय नै आइब्र' एसे आरोना आं जेबो मेकआप सेकआप लाखाया गाइस मालूम है तेरे बाप को मत सिखा चल मोखांखौ गाज्रि जाजायो आं लाब्राबो ओरैनोबाबो साइजखा गाइस हाफां फांनि एक्ट्रेसफोरानो हाया जाबा आंसो भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी गाइस नायलाय बिब'आसो साइजसिन जायो आरोना बिनानावफोरनिफ्राय आंहा जाहैबाय हाफांगाले बे जाबाय जोंहानि बिउटिफुल बिब' जा बिउटिफुलखा जोंना बिब'आ गाइस कमेन्टआव हरदे गाइस बिब'आ साबसिन दा जोंना A few moments later चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह पानी Mwnbai guys, उल्टा पानी नै जोंना बिब'आ लामा ससेयावनो ओंखारनानै मा जाखो गाइस बाहेराव थांनो नागिरदों जारलायानो जुद गैया ओरैनो नेनोसै जोङो सानैजों बिनानावजों जों नेनोसै बिब'खौ हनै थांबाय बिब'आ बाहेराव थांबाय बिब'आ जोङो दायो नेबाय थादों गाइस सिरि सिरि रायलायखोमादों दे गाइस खोनागोन नामा मानसिफोरनि समझ रहे हो आप समझ रहे हो आसोल गथ'नाया मामोन गाइस मिथिबाय बिब'आ खिनो ओंखारब्रबनानै मालायनि पाइकेटाव खिदोंमोन दै दासो सान्ति मानसियानो हां मोना जालायगादों खिनो ओंखारनाया गाइस आरोबा सिनायनायखायसो जोंफोरा इउटुबाव फेमास नालाय गाइस ओंखायनो गासैबो पाइकेटाखौ फ्रियावनो होयो आरोना कैसा लगा मेरा मजाक स' गाइस जोङो थांगासिनो दायो मन्दिर गाइस नैबे नै बेजों सिगनाजों थांग्रा बै लामाजों गाइस सिगना जोहोलावा बियो बुथार जादोंमोन ना बेजों थांबानो मोनो आरोना नोंथांमोनाथ' फैखांखाबायानो सोरबा स' मिथिखागोन नङा होमबा दायो जंगल बारि मोनबाय जंगल बेनिफ्रायनो नै गाइस जंगल हाबबाय जंगल बिब'आ फिउस जाबाय जोंना हनै उदै सेबथा जाबाय गारहैनानै जाला उन्दुनोसैसो जोङो गारिखौनो गाखोनो हाया बिसोर सानैया
guys मा थांनो नागिरदों नोंसोरो guys अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज नै बेनो जाहैबाय हाग्रा हाबजेननायनि गेट दायो जोङो ओरै जारबारिजों थांगासिनो गाइसफोर दायो माने जोंहा आजा सासेया नैबे आब'नि फिसाला गिदिरा हस्टेलाव थायो नालाय ओमफ्राय दिनै मेट्रिक पास जानायफोरनि फेरवेल डे आरोना स' बेयावहाय जोंना बियादैया मोसागोन नालाय स' बेखौनो जोङो दसे नायलांसै दा नोंथांमोनाबो नुगोन ओंखायनो भिडिअखौ कन्टिनिउ भिडिअ थाबाय दा नोंथांमोना नायबाय था अके आजामोननि हस्टेलखौ मोनथारनोसै ससे थांबानो मोनफैबाय गाइसफोर प्रग्रामा नै जादों ओइला गथ'बा ओइला बिजिदां हनै ओइला इसोर मोना हनै आइ मा नांगौ बिजिदा थांफिनसै नै जोङो एसे इमारजेन्सि खामानि दङ जोंना गुमैना ओंखायनो प्रग्रामखौ नायबाय थायासै दसे लोगो हमनानै फैबाय आरोना स' जोङो दायो बङाइगाव थांगासिनो much later मोनफैबायानो गाइस जोङो नै मोनफैबाय हनै मोनफैबाय टट' गाखोबाय टट' थांबाय थानोसै दायो टाउनखौ एसे देखायलांसै नोंथांमोननो सानैया मारैबा नुदों केमेराया गाइस बङाइगाव फैबा नै पर्दा दखाना बरिया बरिया बुस्थुल' मोनखायो गथ'आवसो गाखोफिनबाय नै गथ'आव नै ट्रेन बेयावनो हाबनोसै सिङाव हाबबाय गाइस नै जों नायगासिनो बेबो चलो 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 देखते हैं वाव मोजां नुदों मोजांसिन नुदोंथ' चलो आजाव माखौ लानांगौ आन्दायबायसो फैनानै गाइस नै माबायदि नुदों ट्राइ खालामनां बेखौ ट्राइ लानांगौ बेखौना बेखौ आंनि गाननायबाय माबायदि नुदों नै लाबाय गाइस बेखौनो ब्लु कालारखौ लाबाय सेकेन्ड फ्ल'राव फैबाय जोङो बेखौ आजान लाबाय आजा उन्दैनो अरेन्ज कालार बिथिं आरो नायगासिनो नै आजामोननि ड्रेस ओंखारबोबाय नै जोङो लनाव हाबनोसैलाय नै
Dalo no. Kita naikasinya kita dapat kucing dia dengan buah. नै दायो जोङो पेन्टालन्सनिफ्राय ओंखारबोबाय मोनफा मोननै बुस्थुफोर लाबाय ओमफ्राय दायो थांफिननोसै माने ओंखाम जानो हटेलावहाय Mà bây giờ giặt hàng ơi, bây giờ giặt ăn. Aku masak deh. Yang dia dulu. Ini dulu. Berma, nah, mau beli apa lagi? Ada nak apa lagi? Ang dali kumahan. Unlap senang ko dulu. Unlap senang ko. Dali senang lah. Guys, unlap beda diam. Ada dari hasil ada. Ada malam kan ada. Boleh hasil kan ya, Mas? Nice. Welcome back, guys. Hamin sini dah ya. Ai barau nu, thang na sai, zakang ba, lung kang ba, bere kang ba. Kasih bukan ya, kamu. फिर से बोलो. दीदी लोग बे बे अरे कहना क्या चाहते हो? बे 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 बे. अरे कहना क्या चाहते हो? बहन लोग के साथ नौकर होना चाहिए ना. नौकर होना चाहिए ना. क्यों होना चाहिए? पर्दा बनना चाहिए. मालिश करना चाहिए. गाइस ये लड़की देखो इतना वो है बदमाशी करता है वो. ये कौन है लड़की? कहाँ से आया है? कहाँ से है ये लड़की? ये पोखरा है तू. गजब बेइज्जती है. Nah guys, das jago bau musuh. Musuh songrong sih guys, musuh nih. एकदम माबायदि खारसोना मुसुआनो एक्सटेन्ड जानोसै guys. दासो नै जोंबो नै बङाइगावनिफ्राय दासो ओंखारबोदों. थांसै मोनासिगोन एसे साना हाबनोसै उन्दुनोसै दसे. 12 o'clock midnight. मोनाबाय guys, दासो नै हाग्रा हाबहांदों. खोमसिसिगोन. दा न'आव सहैबासो लोगो मोनसिगोन guys. खोमसिथारबाय नै हाग्रानो जंगल बारियाव थांगासिनो. 2000 years later. फैबाय guys, खैथा जाखो टाइमा? आयु 8टा पास. दासो न' आजैया जोंखौ नेबाय थादों आजा. 8टा पास जाबायना. स' गाइस दासो मोनफैबाय नै
टाइमा नायदो गाइस 8 जाबाय 8 आयु मोनना फैखाबाय लामायाबो ओरैबायदि गाज्रि लामायाव भिडिअ खालामबाय थायासै ओरैबायदि खोमसिबोबाय खोमसि ओमफ्राय उन्दुबोबाय थिगसे नै दाबो उन्दुनो ओंखारनो हाला स' फ्रेश आप जाना लानोसै गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामदो आरो लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना लादो जेब्ला आङो गोदान भिडिअ होयो नोंथांमोननियाव नटिफिकेशन नुजाहैनाय बायदि स' दिनैनि भिडिअ एसेनोसै थेंक्स फर वाचिं बाय बाय मिलते हैं नेक्स्ट भिडिअ में